समाज बेरेखा खामानिनिफ्राय गोजानाव थानांगौनि सायाव डिमाकुसि एबसुनि साइकेल रेली। जौ जुवा ड्राग्स उन्दै बैसो हाबा जानाय खोमसि फोथायनाय समाज बेरेखा खामानिनिफ्राय गोजानाव थानांगौ साइकेल रेलीनि गेजेरजों सांग्रांथि लाबोनो मोजां हाबाफारि लादों डिमाकुसि एबसुआ। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि दखरा एबसुआ साननैनि हाबाफारिजों दिनै 21 मार्चनिफ्राय 22 मार्चसिम साइकेल रेलीनि गेजेरजों गामि गामि जौ जुवा ड्राग्स उन्दै बैसो हाबा जानाय आरो खोमसि फोथायनायखौ होबथानायनि साइकेल रेलीजों सांग्रांथि लाबोनो हाबाफारि बानजायदों। हाबाफारिखौ बेखेवना होयो उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारिया। दिनै डिमाकुसि दखरा ओनसोलाव बर' फरायसाफोरा साइकेल हानजा खुरनाय हाबाफारि दिनै बेखेवदों। साननैनि थाखाय बिथांमोना बे हाबाफारिखौ लादों। जों खोब डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादखौ साबायखर बावगोन। बेबायदि सम आरो बोथोरजों गोरोबनानै बे साइकेल हानजा खुरनाय बे हाबाफारिखौ बिथांमोना लादों आरो बेबायदि दुलाराय बर' फरायसा आफादा सम सम बेबायदिनो सम आरो बोथोर थासारिजों गोरोबनानै माखासे हाबाफारिफोरखौ जोंनि समाजखौ फोजाखांनाय हाबाफारिखौ लाबोबाय थादों। मालाबा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेबायदि हाबाफारिखौ लादों। मालाबा जिल्ला आफादफ्रा गाव थासारिखौ ओनसोलनि थासारिफोरखौ नायनानै बिदि हाबाफारिखौ लादों आरो मालाबा बे दखरा आफादफ्रा गावबा गाव ओनसोलनि थासारिफोरखौ नोजोर होनानै बेबायदि समाज फोजाखांनाय हाबाफारिखौ लादों। दा थिग बेबायदिनो डिमाकुसि दखराया दिनै जिखिनि एन्टि ससियेल एलिमेन्ट्सफोरखौ जोंनि ससाइटिनिफ्राय गैया खालामनांगौ आरो लोगोसे जौ जुवा ड्राग्सफोरजों इयुथफोरा जिखिनि एट्रेक्ट जानानै माखासे बे लाइनाव ओरैबायदि मोनदों जोंनि बर' लाइमोनफोरखौ बेखौ मोनसे फोजाखांनाय हिसाबै डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा साइकेल रेली लागोन आरो लोगोसे जोंनि बर' समाजनि दिनैसिम खोमसि फोथायनाया गैया जायाखै। सम सम बेबायदिनो खोमसि फोथायनाय बहाबा सोरजोंबा बुलायनाय सुलायनाय इभेन मालाबा समफोराव जोङो मार्डार खालामलायनायसिमहालागै बेबायदि थासारिखौ जों मोनबोदों। गतिके जोंनि समाजनिफ्राय बे खोमसि फोथायनायाबो जाहाथे कमप्लिटलि गैया जायो। दा बेखौनो एसे फोजाखांनाय हिसाबै दखरा आफादा डिमाकुसि दखरा आफादा दिनै साइकेल हानजा मोनफ्रोमबो गामियाव मोनसे मेसेज लानानै थांगोन जे जोङो हारिखौ जुदि फोजौनांगौबा जौगाखांहोनांगौब्ला जोङो बे खोमसि फोथायनाय समाजनिफ्राय जि समाज बेरेखा खामानि मावनाय जौ जुवा ड्राग्स बेफोरनिफ्राय गोजानावबो जों थानांगौ। बेनि मोनसे मेसेज क्लियार मोनसे मेसेज लानानै मोनफ्रोमबो गामियाव हाबगोन डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै आरो गाबोन बे साननैनि हाबाफारिनि गेजेरजों। दा बेखौ साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ आङो खावलायगोन। डिमाकुसि दखराया जिखिनि गावनि दखरानि सिङाव थानाय गामि आफादफोरखौ बेबायदि मोनसे फोजाखांनायनि हाबाफारि लादों। बिथांमोनखौ हेफाजाब आरो मदद खालामगोन आरो फैबाय थानाय समफोराव जाहाथे अकल नैबे डिमाकुसिल' नङा जोंनि बिटिआर हालाम बा जेराव जेरावनोखि जोंनि बर' समाजा जोङो संसार जानानै दङ मोनफ्रोमबो ओनसोलफोरनिफ्राय जाहाथे बे जौ जुवा ड्राग्स खोमसि फोथायनाय बेफोरो जाहाथे गैया जायो आरो बेखौ गैया खालामनो थाखाय साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जाहाथे खामानि मावगोन अजाग मोनसे जागोन आं बेखौ खावलायदों।